नोंथांमोननि सरखार दानायनि उनाव थिकादार आरो रायजो राजाफोरनि आखायाव थाखा फैसा खम जाबाय होननानै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो। राजनितिया सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि। कनफिडेन्सजों लोगोसे मानगोनां प्रमद बर' सारा रायजोफोरनो फोरमायनानै होदों आरो बे खोथाया बिराद गेदेर खोथा आरो नोंथांमोन साफ्रोमबो बा जों बर' रायजो राजाया दिनैनि दिनाव मिथिनानै लानाया गाहाम। थ' रायजोफोर, फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे भिडिअजों दिनै मोनसे बिराद गिदिर इम्परटेन्ट खोथाबो मोननो थांगासिनो दं। जायफ्रा जोबजासे नायगोन, जोबजासे नायनानैसो कमेन्टखौ हो आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामनो दाबाव आरो मोजां मोनाब्ला डिसलाइकबो होनानै थांनो हागोन। जिखुनु जा कनफिडेन्सनि थ्रुयैहाय जोंहा प्रमद बर' सारा मा बुंदों आरो बे भिडिअआव सोरबा प्रमद, सोरबा गुबुन बा सोरखौबा जेबो बुंनाय जानाय नङा जोंनि बर'फोरनिखौ, नाथाय आं माखासे खोथा हाबनानै दं, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं। जोबोद मोजां आरो आगोलनिख्रुइ गोबां गुनानो मोजां जों जेखौ नुदों। आरो सिडलि ओनसोलनि रायजो राजाखौ बयखौबो आं बाख्नायो जे बिथांमोना जे सोलायनायजों बयबो सोलायफादों आरो बयनिबो साननाय हनाया गोजोन, खौसेथि आरो मोजां थासारिनि फारसे बयबो आवगायबोदों। बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोङो इउपिपिएलआ जोंनि नैबेयाव नैबे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनानै सिडलि ओनसोलनि एबा सिडलि समस्थिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायखौ आरो गोबारै मावनो हागोन, आं बेखौ फोथायनाय फैदों। औ सार, बे समस्थिया जिहेतु एमसिएलएजों बायदि राजाजों माबाफोर प्रभाब गोलैगोन नामा? सिडलि सालाकाथियाव देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि एमसिएलए। जिहेथु बिथांमोना जेबो मावनो हायाखै, रायजो राजाफोरखौ थगायनायजोंसो राजनिति खालामबोबाय थादों। नंखायनो आं नुदों जे सालाकाथि समस्थियाव राजबंसि, बर', मुसलमान, बङालि जिमान हारिफोर दङ, बे गासैबो मानसिफ्रा दिनै सोलायबाय आरो बिथांमोननि थगायनाय राजखान्थिजों थाला। आरो नंखायनो सालाकाथियाव जों खमसे खम 15निफ्राय 20 हाजार भट बारा मोनगोन, आं बेखौ दिनैनि अंकआव नुनो मोनदों। सार, नोंथांमोननि सरखार दानायनि उनाव थिकादार आरो रायजो राजाफोरनि आखायाव थाखा फैसा खम जाबाय होननानै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो। जोंनि सरकारा रायजो राजानिनो खामानि मावबाय थादों आरो बिपिएफ सरकारा बिपिएफनि खामानि मावदोंमोन, नाथाय इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय, आबादारिफोरनि थाखाय, आइजोफोर जौगानायनि थाखाय आरो सोरगिदिं सान्थि गायसननि थाखाय जों खामानि मावदों। दा बे बाथ्राफोरखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा। बेखौ बुजि मोननो थाखाय बिपिएफना आरो गोबां सम नांबावगोन, मानोना बिथांमोननि राजनितिखौ जोङो मालाबाबो गनायबोआखै, मानोना बिथांमोननि राजनितिया सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि राजखान्थिमोन आरो जोंनि राजखान्थिया अनज्लायनाय, मोजां मोनज्लायनाय, रैखाथि होनाय आरो जौगानायनि राजखान्थि। दानिया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनो मोनबाय। बेथ' जेबोआनो नंबावा, आं दा जेखौ देखायनो थांगासिनो दं आरो बिनि सैथोथिया मा, बेखौ फोरमायनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ ससेब्लाबो नायनानै लाग्रो। गोजाम भिडिअ साननानै जेबो दाबुं, नाथाय नायग्रो। थारैनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय, बेवहाय माबा मोनसे साननाय फैदोंना नोंथांमोननि गेजेराव? सानदोंना? दाख्लै जोंनि गेजेराव हेमन्त मामा फैदों, गुबुन गुबुन मिनिस्टार्सफोर फैदों इलेकसननि थाखाय, भटनि थाखाय केम्पेइन खालामनो। बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना। गोबां खोथा बुंलांदों बर'फोरनि सिगां दाङाबाजि जानाय मानाय। नोंगौ, बर'फोरनि गेजेराव जादों, बिदा फंबाइनि गेजेराव, नाथाय बेफोरनि मेन मास्टार माइन्डआ सोर? सोर बानायदों? गावजों गाव बर'फोरखौ जालायहोनायनि मेन प्लेनिं खालामग्राफ्रा सोर? नैबे कुइसन जायो रायजोफोर। जेब्ला माखासे जायगायाव इभिकसन जाबावदोंमोन बावाखै, बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव, बे गोजोन गोरोबथानि सिगांखौथ' दोनथ'बावबाय, नाथाय बे समाव सोरबा मिनिस्टार मन्त्रि आसामनि फैनानै बुंफैदोंमोन ना, इभिकसन दा खालामसै। सोरबा बैफोर जायफ्रा प्रेगनेन्ट आइजोफोर, देहायाव मोदोमाव थानाय गथ' गोनांफोर, बैसोरखौ सोरबा नायसनफैदोंमोन ना? गाबगु खुगु जानायाव फैदोंमोन ना? निस्सय फैयाखै। गरदसे दैनिबो थाखायबो सोंफैयाखै। इभेन जोंनि बर'नि मिनिस्टारफ्राबो सोंफैयाखै। नाथाय दिनैनि दिनाव फालो फालो फैदों, फैनानै भट बिफैदों। अब्ला थारैनो नोंथांमोना बैसोरखौ फोथायमारोना? फोथायो? भटखौ दिनै गाबोननि दिनाव बायनो नाजायो। गैयि न'खरफोर दं जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांनो। फैसा होयोबा मा ला, नाथाय नोंनि बेसेन गोसा भटखौहाय। नों जायनो गोसो जादों बेनोसो हो बेसेन गोसा भटखौ, नङाबा मोनजानाय मोनलोंनाय बेफोरखौथ' बाद हो, लिडारफोरनिफ्राय आसा खालामनानै लाब गैया। नाथाय नोंनि बेसेन गोसा भट 500 हाजारनि थाखायनो 5 बोसोर नोंखौ सोबख'गोन, मा खालामगोन नोंनि हारिखौ, बेखौ साननाया गाहाम। गोदै गोदै खोथाजों फुस्लायजानो नाङा रायजोफोर, बे आरो खोथाया। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा बिलकुल कमेन्ट होनो दाबाव। Thank you very much for watching, love you all.